दिनै सनितपुर जिल्लानि बालिफारा दख'रा एबसुनि सिङाव फैगौ रंजालि बैसागु फोरबोखौ बिथा खालामनानै फोरोंथाय मावबादा खुंफुंदों। बालिफारा ओनसोलनि सेनं आमलगा गामियाव फैबाय थानाय बैसागुखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थांखिजों बैसागु मावबादा फोरोंथाय होनायनि हाबाफारि लादों। गासै सानब्रैनि हाबाफारिजों बे बैसागु मावबादा फोरोंथाय होनायखौ खुंफुंनाय जादों। बे मावबादानि फोरोंथायखौ होदों मिथिसार जानाय बिरबाय थेग्रेब बर'आ। बारायनो थाखाय आरो मोसानो थाखाय इसे नाजादों। जोंथ' बारा बर' बुंनो हायाखै। ओमफ्राय सारिदुवार ओनसोलनि थ' बिदि माबा गैया, फोरोंग्रा सोलोंग्रा मानसि गैया। बेनिफ्राय जों गोजाननिफ्रायनो लांनांगौ जादों। ओमफ्राय बेखौसो एसे बर' जोङो उनाव थालांदों। बे उनाव थालांनायनि थाखाय जों एसे बर'जों माबोरै मा हारिनि माबाखौ लाखिनो थाखाय सारिदुवार ओनसोलाव गोख्रै माने गोजोनै आरो गोख्रैजों नाजानो हाबाफारि लादों। बेखौनो बुंनानै आं खुलुमबाय। दिनै नैबे सारिदुवारनि सिङाव थानाय 1 नं आमलगा गामियाव आंखौ बिथांमोना बैसागुनि थाखाय जाक जमगा बिसोरो आंखौ लेंहरबाय। थारमाने बिथांमोना दिनै बे सारिदुवार एरियायावहा बैसागु बोथोरखौ गोदान बोसोर बरायनायजों लोगोसे बिथांमोना ओरैबायदि आग्रहजों मोसानो लुगैदों, रंजानो लुगैदों, बैसागु गोदान बोथोरखौ बरायनानै हगारहरनो लुगैदों। बेनिखायनो दिनै बिथांमोना आंखौ आंग्रौथा नि बरबाजा ओनसोलनि सिङाव थानाय सिमलिगुरि गामिनि आंनि मुङा बिरबाय थेग्रेब बर'। दा बिथांमोननि हांख्रायनाय लेखा आंबो फैनानै दिनै नैबे 1 नं आमलगा गामियावहा दिनै जों सानब्रैनि थाखाय हाबाफारि लानानै बिथांमोनखौ मोनथाम मोसानायखौ आङो जुबर जुस्ति फोरोंनानै इसे रोंहोनो हानाय जादों। आं फुरा रोंहोनो हानाय जायाखिसै, मानोना आंहाबो समनि आंखाल। बेनिखायनो बिथांमोननि थिननाय बायदि आं दिनै बे मोनथाम साबजेक्टखौ फोरोंनानै नै दा मोनाबिलियावनो थांनोसै। ओंखायनो आं बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम खर' गंलायनानै निमाहा बिनाय थाबाय। गोजोन्थों। रायजोলৈ আৰু মিডিয়া পাৰ্চন ছাৰসকললৈ আজি আমি 1 নম্বৰ আমলগা পথাৰ গাঁৱত আমি আজি এই আগন্তুক নৱ বিহুৰ বাবে আমি আজি প্ৰেক্টিছ কৰিছোঁ। আমি কৰ্মশালা পাতিছোঁ। তো আগন্তুক বিহুখন যাতে আমি ভালে কুশলে ৰাইজৰ লগতেই অসমৰ ৰাইজৰ লগতে যাতে আমিও খুব ভালকৈ মানে কৰিম বুলি আশা এটা ৰাখিছোঁ। আৰু চাইডৰ কিবা গোটেই অসমতেই আৰু ৰাইজৰ লগতে আমি সুন্দৰভাৱে গোটেই শান্তি সম্প্ৰীতিৰে যাতে অসমত বিহুখনো হ'ব বুলি আশা ৰাখিছোঁ। আৰু লগতে আমি আমাৰ গাঁৱতো শান্তিৰে হ'ব বুলি আশা ৰাখিছোঁ। আৰু আমি আগন্তুক আপোনালোকে বৈশাগুৰ হয় বৈশাগুৰ কাৰণে আমি কৰ্মশালা পাতিছোঁ। বাগুৰুম্বা নৃত্য কোনে শিকাই আছে? আমাৰ ৰোটাৰ পৰা আমি উস্তাদ আনিছোঁ। তেখেতৰ নাম বিৰবাই ঠেক্ৰেব বড়। তেখেতৰ নেতৃত্বত হৈছে আজি এই কৰ্মশালাখন মানে আমি চলাই আছোঁ। ধন্যবাদ। बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 600004382882 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।